बर' हारिनि हारिमु बिथिङाव मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, नवजित नार्जारिनि उनाव नेशनेल लेभेलनि मोसानाय रियेलिटी श'आव सायख'जादों बर'नि फिसा रंगिना बर'आ। 10 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा रंगिना बर'आ दायो इन्डिया डान्स पावार मोसानाय रियेलिटी श'नि मेगा अडिशनाव सायख'जाबाय। तामुलपुर जिल्लानि पुब कुसुकाटा गामिनि बिफा समल बर' आरो बिमा रश्मि बर'नि आंगो फिसाजो रंगिना बर'आ। रंगिना बर'आ दायो मुम्बाइआव जानो गोनां इन्डिया डान्स पावार मोसानाय रियेलिटी श'नि मेगा अडिशनाव बाहागो लानो साखाफारासै। मख'नो गोनांदि गान्धीबारिनि BN एकाडेमियाव 5 थाखोआव फरायफुबाय थानाय रंगिना बर'आ थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो निशान बर' मुंनि सासे फोरोंगुरुजों मोसानायखौ सोलोंदोंमोन। बेनि उनाव गावनि नाजानाय आरो राफोद मोसानायजों दायो माहारियारि थाखोनि मोसानाय बादायलायनायाव जायगा आवग्रिनो हाबाय। नखरनि बिमा-बिफाया फोरमायनाय बादिब्ला गावनि फिसाजो रंगिना बर'आ फैगौ 10 जानुवारियाव मुम्बाइआव जानो गोनां इन्डिया डान्स पावारनि मेगा अडिशनाव बाहागो लागोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि बिफा समल बर'आ रांखावरिनि फारसे लोरबां जानायलाय दायो गावनि फिसाजो रंगिना बर'खौ मुम्बाइसिम लांनानै थांनायाव रांनि गोबां आंखालाव गोग्लैदों। बेनिखायनो गोसो अनफावरि सुबुंफोरजों लोगोसे बिटिआर खुंथायखौ हेफाजाब होनो थाखाय गोरिब नखरनि बिमा-बिफा आरो फिसाजोआ गुरै खावलायहरदों। सोरबाफोर गोसो अनफावरि सुबुंफोरा रांखावरिखौ हरनोब्ला बिमा रश्मि बर'नि नैबे एकाउन्ट नम्बर 407913334006 IFSC कोड SBI N 00150260 आव हरनो हागोन। नङाब्ला थोंजोङै नैबे मबाइल नम्बर 6002100479 आवबो फोनांजाब खालामनो हागोन। सोरबाफोर गोसो अनफावरि सुबुंफोरा रांखावरिखौ हरनोब्ला बिमा रश्मि बर'नि नैबे एकाउन्ट नम्बर 407913334006 IFSC कोड SBI N 00150260 आव हरनो हागोन। नङाब्ला थोंजों नैबे मबाइल नम्बर 6002100479 आवबो फोनांजाब खालामनो हागोन। खुलुमबाय, आंनि मुङा रंगिना बर'। आं क्लास 5 आव फरायो। आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पुब कुसुकाटा गामियाव थायो। आं मुम्बाइआव जानो गोनां इन्डिया डान्स पावारनि मेगा अडिशनाव सेलेक्ट जाबाय। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन होनना मिजिंथिबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, आंनि मुङा रंगिना बर'। आं क्लास 5 आव फरायो। आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पुब कुसुकाटा गामियाव थायो। आं मुम्बाइआव जानो गोनां इन्डिया डान्स पावारनि मेगा अडिशनाव सेलेक्ट जाबाय। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन होनना मिजिंथिबाय। गोजोन्थों। रौता ओनसोलनि रायजो राजाफोरनि